दिनै मोनसे एक्शन दङ जों दिनै गवालपाराबो मोननो हानाय बेनि सिगांनो मोनसे गिथाव बाथाव आपडेट दङ बे गिथाव बाथाव आपडेटानो जाहैबाय जोंहा इउबिपिएल हानजानि मावथिफोरनि गेजेराव दुंहाव थासारि सोमजिदों। गला नङालै गलासो गला सरि गला जानो मोजांनो आं दासिम खांजादो जाला आं जागोन सानो बेयाव सब मिथिगा गोजां लांदां दा लकेसनखौ ट्रेक खालामगासिनो दङ बे लकेसन ट्रेक खालामनायाव माबा मोनसे जुदि गोरोन्थि जायोब्लाथाय जों गवालपारायाव दिनै थालांबाय जानो हागौ आरो जुदि मोनोबाथाय जों दायनो फैफिनगोन। दा साननो गोनां बाथ्राया बेसो जोंनि बर'नि समाजाव मा जागासिनो दङ गले गले हिन्जाव खारनाय आरो दहाय बावैसो नोंथांमोना मोनसे भिडिअ नुनो जानो हागौ। बे भिडिअआनो जाहैबाय माबानि जोंहा चिरां डिस्ट्रिक्टनि चिरां डिस्ट्रिक्टआव नैबे आइजोआ सानै गथ'नि बिमा बे आइजोआ बाथ' खालारनि दख'ना गाननानै खारलांदों गावनि न'निफ्राय गोबां मुवा बेसाद लाना खारलांदों होननानै हौवाया बुंदों। दा बेखौ नुयोबाथाय नोंथांमोना कन्टेक्ट खालामबानो जाबाय बिथांमोननि न'खरनो माखासे स्क्रिनाव होना दोनदों बेयाव फन खालामबानो जाबाय। दा बेल' नङा गोबां बिदिनो जाथाय जागासिनो दङ सानसेयाव जोंनाव साथाम साब्रैनि केस फैयो अब्ला मा होनबावनो आरोना लोगोफोर दा जों दा एक्सनाव दंगासिनो दङ नायलांबाय थाबानो जाबाय। सालबारियाव फिसडिसनि मासिगिरि आरो मेम्बारफोरा प्राइमारि इउबिपिएलनि आफादगिरिनि सायाव गाग्लोबनाय जाथाया जादों। 2 नं सालबारि बियाबनि सिङाव थानाय गरामारा रुपुइ फिसडिसनि मासिगिरि आरो मेम्बारफोरा गरामारा प्राइमारि इउबिपिएलनि आफादगिरि अक्षय बसुमतारीखौ गाग्लोबदों। राजेश नार्जारीआ साननैसो सान सिगां खौरां बिजोङाव माखासे समाजारि बेरेखा हाबा मावदोंमोन। बेनि थाखायनो गरामारा प्राइमारि इउबिपिएलनि आफादगिरि अक्षय बसुमतारीआ बोख्लायनांगौनि थाखाय दाबि खालामदोंमोन। बेखौ लानानै बे दाङा बाजिया जादों बा दावराव दावसि जादों। आंखौ एटाक खालामनायनि दैयाव आङो आयेननि राहा लागोन। नै दा अलरेडि आं थाना थांगोन थांनानै आङो जाय बिलागा आंखौ एटाक खालामदो आङो अलरेडि आङो नुखाजोबदों निजिनो आरो नुग्राबो दं जोंनि प्राइमारिनि माखासे दैदेनगिरि बिथांफोराबो नुदों नालाय दा आं बिथांमोनखौ आयेननि राहा लागोन आरोखि। प्रेसिडेन्ट महरै सोरखौ होखो ओरैनो? प्रेसिडेन्ट महरै सोरबा माबानि कलबारिनि बिथाङा डिस्ट्रिक्टआव बिबान दं होनना खोनादों। दा बिथांमोननिया माने प्राइमारिनो खुनु जनाया मिन्थिया रायलायनायबो गैया मानायबो गैया माने संबिधान होननायानो सालबारियाव गैखाया आरोखि। जोङो नङा बाथ्रा बिदि नङा ओरै रायलायनो थाङोबा नै बेखिनि खोथाखौ बुंनो थांनायावनो दिनै आंनिया नैबेखिनि घटनाया जानानै थांबाय आरोखि। जोंथ' खनिनखौ जों मालाबाबो गनायनो हाया बिदि आरोखि। माने जोङो गनायनानै लाखाया आरोखि। जोङो मोनफ्रोमबो प्राइमारि जों गनायनानै लानो हाया आरो गनाया आरो नैबे बुस्थुआ जोङो दिनै डिक्लेयार होनायनि आवगाय आङो गरामारा प्राइमारिनि आफादगिरि जानानै आं बुंदोंमोन जे सारमोना मोनफ्रोमबो प्राइमारिनाव सोंना नायनो हायो गोजोननाय दंना गैया। दा माधब सिटि साराबो बेखौ खोनासङाखिसै बरन्स आंखौ जिराय माबा माबि बहुद खोथा बुंनानै डमिनेट खालामनाय रखम जादों आरोखि। खिन्थु जों सनमानखौ होयो नोंगो होआ नङा जों होदो खिन्थु होयै दिनै मेंनाय रखम अबस्थायाव जों फैबाय आरोखि। दा बिदिनो दा जोंना चक्र साराबो मोनसे गावनि समाजारि बेरेखा मावनाय हाबाजों लोब्बा थानानै बिथांखौ खुनु माने संबिधान मथे बिथांखौ एक्सपेल खालामनाय जायाखै। दा संबिधान मथेबाथाय बिथांखौ एक्सपेल खालामना दोननांगौमोन मास मोनसे हयथ' मास मोननै मोनथाम बिदि संबिधानाव दङ। दा बिदि खालामना जोंनिया भाइरेल जादों। दा जों इखौ अलरेडि जोङो ब्लगाव प्राइमारिनि जानानै जोङो रिजलिउसन होदों बिथांनि मुङाव बिथांखौ भिसिडिसिनिफ्राय दाननांगौ होननानै। दा जोंनिनो सालबारि ब्लकनि रुपआ मिटिंखौ माने ब्लकनि भाइस प्रेसिडेन्ट बिथाङा लेंनो होबाबो लेङा जाहैबाय। दा मानि कारनाव लेङा मा जाहोनाव लेङा दा बेखौ जोङो सोंबाबो जोङो मोजां रिजाल्टखौ मोना। दा संबिधान मथेथ' जों रिजाल्टखौ मोननांगौमोन दा मोनाखै। दा बेनिखायनो संबिधान बायदियै जा थार बिजिरनायखौ बिथांनि सायाव एक्सनखौ जों लुबैदों। आरो आंनि प्राइमारिनि गासै जोंनि इउपिपिएल सापर्टारफोराबो बिथांखौ
बिबाननिफ्राय दानजानायखौ लुबैदों आरो लोगोसे जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथांमोनाबो सालायनायखौ मोजां मोनाखै लेखा बायदियैनो बिथांमोनाबो प्राइमारिखौबो खावलायदों डिस्ट्रिक्टखौबो खावलायदों दा बिथांमोना माने डिस्ट्रिक्टनि आफादगिरिनि खोथाखौबो माने सेन्ट्रेलावबो मानिनाय जायाखै दा बिदि रोखोम माखासे सोलिबाय थादों आरोखि दा माखासे बेबायदि बेजे बेजे सोलिबाय थायोबा जोंनि गेजेराव इउनिटिया बोरै फैगोन दा दिनै जाथाया जालांबाय आंखौ जे एटेक खालामदोंबा बेयावथ' इउनिटिनिथ' खोथा फैला दा जियानो जा आंथ' लिगेलावसो बुंदों खोथाखौ दा लिगेलाव बुंदों नालाय दा जुदि इनो जुदि गाज्रि जादोंबा दा फैबाय थानाय समाव दा बेसेबां गाज्रि जागोन आं ओंखायनो गरामारा प्राइमारिनि आन्दाराव जोंनि जिथु UPPL सापर्टार बिथांमोनखौबो आं खावलायगोन आरो लोगोसे अन्य सालबारि समस्तिनि आन्दाराव थानाय प्राइमारिनि जा UPPL सापर्टार बा जोंनि जायफोरा वर्कार दा बिथांमोनखौ माखासे डमिनेट खालामनायनि गेजेरजों बिथांमोनखौ अनारबो होआ बिथांमोनखौ सनमान खालामा जोङो गोबां दुखु मोननानै थायो दा खाथियाव फैगौ इलेक्सन माखासे सिन्था जोंहा दङ दा जों बोरै थिग खालामनो हानो बिनि सायाव जों सावरायलायबाय थादोंमोन सावरायलायनाया जाबाय थायो जोंनिया प्राइमारिनियाव आरो जोङो दिनै माधब सेत्रिया होनदों माबा मोनसे जुदि मानिलायनाय जुदि गैयाबा सालबारियाव रिजुलेसन हो प्राइमारिफ्रा बेखौ बुंदों दा जोङो गाबोन बे रिजुलेसनखौ लागोन प्राइमारिफोरा लागोन लानायनि उनावहाय बे रिजुलेसनखौ जों फथायगोन दा बिनि इमिडियेटलि आरोखि सप्ताहनि गेजेराव बिनि रिजाल्टखौ जोंनो नांगौ आरोखि मोनफ्रोमबो प्राइमारिनो आं बेखिनिखौ बुंनानै जिरायथ'बाय दा जोङो प्राइमारि कमिटिनिफ्राय बिथांखौ जितु संबिधान बायदियै बिथांखौ प्राइमारि कमिटियाव बिथाङा भाइस प्रेसिडेन्ट हिसाबै दङ दा बिथांखौ समाजारि बेरेखा हाबा मावनायनि थाखाय जोङो बिथांखौ प्राइमारि कमिटिनिफ्राय 3 बोसोर जों एक्सपेल खालामनाय जादों आरो लोगोसे बिथांखौ जोङो प्राइमारि कमिटिया बिथांखौ माबानिफ्राय चेयारमेन बिबाननिफ्राय बोख्लायनांगौ होननानै बेखौथ' प्राइमारियाबो लुबैदों आरो रायजो राजाफ्राबो लुबैदों बेनिखायनो बिथांखौ 100% माने प्राइमारिफ्रा बिथांखौ बोख्लायनांगौ होननानै दं आरोखि